आरो दुलाराय बर' फरायसानि बे आन्दलना जायाब्ला बे आन्दलनाव बारसोमाब्ला दिनैनि बे खाबुखौ हयथ' आं मोननाय नङामोन जानो हागौ। नोंथाङा बे गोलाव समाव नोंथाङा जिहेतु माखासे रायजो राजाफोरखौ खाथि सोमोन्दोआव मोनबोदों, बै समनि बर' हारिनि रायजो जानाय आरो दानि रायजो जानाय नोङो बोरैहाय नांगौ? माने जाहाथे बे ओनसोलाव गोजोन थासारि अराय गोजोर जायो बेखौ नोजोर बोनानै जों खामानि मावलांनांगौ। जौस्रां बर' होनोब्ला बिस्वजित दैमारिनि आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिथांनि माने खाथि सोमोन्दो थानाय बा बिथांजों थाफाग्रा मानसि होननानै फ्राय मोनथियो। आरो बे मा कारनाव मा जाहोनाव नोंथांमोना बिजेपि हान्जायाव हाबनो गोनां जाखो बर'नि मोननै रिजिनेल आफादखौ गारनानै? राजखान्थियाव जेब्ला हाग्रामा महिलारि दैदेननाय बिफावनो दङमोन, खिन्थु बिथांनि जि एकनायकत्व बै समाव बिथांनि जि दैदेननाय बेखौ जोङो सुखुआसै। आरो खामानि मावगोन रायजो राजानि थाखाय, आइजोफोरनि थाखाय, इयुथनि थाखाय बैफोर खामानिखौ मा मा नोंथाङा मावनो नागिरदों जुदि गाबोन समनिया बिटिसि बिसायख'थियाव नोंथाङा जुदि देरहाना थांमारोबा? बहाबा नङा बहाबा हयथ' रायजो राजाफ्रा दुखु बिथांनिफ्राय दोरोदनायखौबो जों नुदों। दा बे खुलुमबाय। बे समाव जोङो समाज बिथिं, राजखान्थियारि बिथिं आरो बायदि बायदि बिथिंखौ लानानै जोङो फिन खेबसे बड'लेण्ड टाइम्सआव रायज्लायनो नागिरदों। आरो बेयाव जोंजों हांख्रायनानै लाबोदों बा जोङो गुबुन गुबुन बियाबाव बा गुबुन गुबुन ओनसोलाव थांनानै सावरायनाय बायदि दिनैबो उदालगुरि जिल्लानिनो सासे समाज सिबियारि आरो लोगोसेयै उदालगुरि जिल्ला बिजेपिनि गाहाय नेहाथारि जौस्रां बर' बिथांजों जों बे समाव सावरायनो नागिरदों। ओंखायनो बे समाव बड'लेण्ड टाइम्सआव नोंथांखौ जोङो गिबियै बरायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय, साबायखर। आं गिबियावनो नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड टाइम्सनि गासै टीमखौनो साबायखर बावदों, लोगोसे नोंथांमोननि चेनेलनि जि नायगिरि बिथांमोननिसिमबो आंनि खुलुमनाय आरो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। जोङो बे समाव नोंथांनिफ्राय माखासे खोथा मोनथिनो नाजागोन, जिहेतु नोंथाङा आथिखालाव बिजेपिनि मोनसे राजखान्थि हान्जाजों खामानि मावगासिनो दङ आरो बिनि सिगाङाव नोंथाङा जिहेतु एबसुआव थानानै माखासे खामानि मावदों, बेजों लोगोसे बायदि बायदि बिथिङाव थानानै नोंथाङा समाज सिबियारि हिसाबै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। बे समाव जोङो राजखान्थिनि बाथ्राखौ रायलायनायनि सिगांनो नोंथाङा जागायनायनिफ्राय जिउनि जारिमिनाव मा मा खामानि मावबोखो, दा बेखौ जोङो मोनसे मोनथिनो लुगैबाय। आरो ओंखायनो बे समाव नोंथाङा एबसुनिफ्राय जागायनानै बा बड'लेण्ड आन्दलनाव नोंथाङा बाहागो लानायनि उनाव बाहागो लानायनिफ्राय नोंथाङा मा मा खामानि मावखो जों बेखौ गिबियावनो मोनथिग्रोनो लुबैबाय। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जि बर' माहारिखौ बुहुमावनो गेरेमसा महरै दाफुंनो आरो लोगोसे जों जि मोनसे फिलिंसमोन बै समाव जे जों गादबजानाय नासयजानायनिफ्राय जों रैखाथि मोननो थाखाय डिभाइड आसाम 50-50 जि मोनसे आन्दलन जादोंमोन, बे आन्दलनावबो आं बारसोमनो मोनदों। आरो बारसोमनायनि उनाव फैयै आं 1985 आरो 87नि गेजेराव आङो डिमाकुसि आन्सलिक बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिनि बिबानखौ बानस'नानै खामानि मावनो मोनदों। बिदिनो आंनि जि दानि माने थासारि एबा दानि जि मोनसे पजिसन मोनफैदों, बिनि गिबि खुन्थियानो दुलाराय बर' फरायसाखौ आं क्रेडिट होनांगोन। आरो दुलाराय बर' फरायसानि बे आन्दलना जायाब्ला, बे आन्दलनाव बारसोमाब्ला दिनैनि बे खाबुखौ हयथ' आं मोननाय नङामोन जानो हागौ। दायो नोंथाङा जेरैबायदि सोंदों जे बे गोलाव 87निफ्रायनो फैयै गोलाव सम दिनैनि मायथाइसिम गोलाव सम आं गोबां समाजनि, ओनसोलनि, हारिमुवारि बिथिंफ्राव, गेलेमु बिथिंफ्राव गोबां खाबु मोनदों आरो रायजो राजाफ्रा फोथायनानै बिबान बान होदों। आरो बे बान होनाय बायदि आं गोबां खामानि मावनानै दिनै बे पजिसनाव फैनो हादों। आरो फैयै आङो राजखान्थियावबो जि माने 2003 मायथाइनि जि मोनसे बिटिसि सुक्ति जाबाय, बिटिसि सुक्तिनि उनाव इन्टारिम गभर्नमेन्टनि उनाव जि मोनसे बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPF दानाय जादोंमोन। 2005 मायथाइयाव इलेक्सन गेलेदोंमोन। बे इलेक्सननि उनावबो आङो बे BPFआव हाबनानै भेरगाव ब्लक BPFनि लाइमोन गांखंनि आफादगिरि महरै गिबिसिन खामानि मावजेनदों। माने बिनो आंनि राजखान्थिनि गिबि आगान। आरो बिनो फैयै आङो BPFआ भेरगाव ब्लकआ बे समाव चेयारमेननि खाबु मोनसे PCDCनि चेयारमेननि बिबानखौ रुजुनो थाखाय आंखौ खाबु होदोंमोन। आरो बिदिनो आं 9 बोसोर चेयारमेननि खामानि मावनायनि उनाव फैयै 2020 मायथाइयाव जिहेतु BPFनि जि गुबै थांखि आरो मावनाय माने आदर्शफोरखौ नुनानै
जोङो फासयफिननो गोनां जादों आरो बेखौनो लानानै आङो 2020 मायथाइनि 9 अक्ट'बराव भारतीय जनता पार्टी बिजेपियाव हाबदों आरो हाबनानै बिदिनो बिजेपियाबो जोंखौ फोथायनानै आंखौ फोथायनानै बिबान बानहो दिनै उदालगुरि जिल्लानि गाहाय नेहाथारि महरै दायित्व होनानै खामानि मावबाय थादों। बोरैहाय नांदों नोंथाङा जिहेतु जिउनि जारिमिनाव गोलाव सम आन्दालन राजखान्थि बायदि बायदि थासारिखौ मोनबोबाय आरो बे समाव नोंथाङा बे गोलाव समाव नोंथाङा जिहेतु माखासे रायजो राजाफोरखौ खाथि सोमोन्दोआव मोनबोदों बै समनि बर' हारिनि रायजो जानाय आरो दानि रायजो जानाय नोङो बोरैहाय नांदों? नंगौ बेफोरो सम आरो थासारिजों माने सोलायबोबाय थानायखौ जों नुदों। आगोलनि जि मोनसे सम आरो थासारिमोन बे एसे आलादामोन। फैयै फैयै जिहेतु डेभेलप मोनसे इभलिउसन जाबोबाय थादों। बे इभलिउसनजों लोगोसे मानसिफोरनि साननाय हनाय थानाय जानाय सोलायबोनायखौ नुदों आरो बिदिनो जों खारफानो गोबाङानो रोंदोंबो आरो खारफाबोदों। बिदिनो दायो जोङो बर' माहारिया जिहेतु मोनसे समाव टटेलि माने आलादायै साननो गोनां बायद' जादोंमोन। माने जों माहारिखौ गादबना दोनदों माने खिन्थु फैयै फैयै जोङो दिनैनि थारिखआव जोंहा मोनथाम एग्रिमेन्ट माने मोनथाम एकर्ड जाबाय। बे आरो सम आरो थासारिजों निस्सयकै गोनांथि दङमोन। बिएससिनि उनाव बे बिएससिया जोंनि बर' माहारिनि माने साननाय आरो जिनिखि थासारि बेखौ आबुं खालामनो हायाखैमोन। खिन्थु बिनि उनाव बिटिसि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिटिसि एकर्ड जादोंमोन। बिटिसिखौबो जोंहा जोंनि माहारिनि हयथ' गांनाय उखैनाय आरो एबा जोंनि जि माने मोनसे अभाब बेफोर आबुं जायैनि थाखाय आरो फिन आन्दलन खालामनायनि थाखाय जोंहा जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि माने बिटिआर एकर्ड जाबाय। आं सानदों बेफोर मोनथामबो सम आरो थासारिनि गोनांथि दङमोन आरो बेखायनो दैदेनगिरिफ्रा बे एग्रिमेन्टखौ खालामदों। आरो बे बेलायाव नुनो मोनदों जे जोंनि साननाय हनायफ्राबो एसे सोलायबोदों। खिन्थु बाथ्राया जाहैबाय दा जोंहा आलादा मोनसे खुंथाइ मोननो हाबाय। आलादा खुंथाइ मोननायनि लोगो लोगोनो जोंनि गेजेराव राजखान्थिया आलादा आरो समाजखान्थि आरो धोरोम बेफोर मोनसे आलादा। दा बेखौ जों मिक्सआप खालामोबा जोंनि गेजेराव एसे गुलुं गुजुगा जाखागोन। दा बेखायनो राजखान्थिखौ जिहेतु मोनसे खुंथाइ मोनबाय नालाय बयबो गावबा गावनि दैदेननाय गावबा गावनि रोंगौथिखौ देखायनो थाखाय बा रायजो राजाखौ गुमनो थाखाय नङा होमबा दैदेननो थाखाय एसे साननाय हनाय फैनायनि थाखायनो आलादायै राजखान्थियाबो गुबुन गुबुन दोलो जाखागोन आरो बेयो गोनांथिबो। नङाब्ला मोनसेल' राजखान्थि हान्जा थानायमोनब्ला हयथ' जाख्ल'नाय बोख्ल'नायफोरा बारा जागौमोन। बे मोनसे माने राजखान्थिनि आखु। दा बेखायनो बेहाय जिहेतु गुबुन गुबुन राजखान्थिया गेलेनो हानाय मोन्थाय माने भारतनि संबिजितआ होदों। बेखायनो बे मोन्थायनि गेजेरजों गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया बेहाय गेलेनायनि थांखि लादों एबा गेलेबोबाय थादों। खिन्थु दायो बाथ्राया जाहैबाय जिहेतु खुंथाया एसे फिसा नङा होमबा? फिसाखायनो जोंनि गेजेराव बिबिरबां जानायफोरखौ माब्लाबा नुयो, दुखुबो नाङो माब्लाबा। खिन्थु अब्लाबो बिनि गेजेरजोंनो जों माने दावगालांनांगोन, थावरिलांनांगोन। जोंनि माहारिनि जौगानायखौ थांखि लानानै बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारि बिथांमोननि खोथाखौबो साननानै जोङो माने जाहाथे बे ओनसोलाव गोजोन थासारि अराय गोजोर जायो बेखौ नोजोर बोनानै जों खामानि मावलांनांगोन। जौस्रां बर' होनना बुङोब्ला भेरगावजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लायावबो मोनथियै सुबुं बेबायदि खोब खमसै बा प्राय मानसियानो मिन्थिजोबोसै दायो चर्चा जायो जे जौस्रां बर' होनोब्ला बिस्वजित दैमारिनि आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिथांनि माने खाथि सोमोन्दो थानाय बा बिथांजों थाफाग्रा मानसि होननानै प्राय मोनथियो। आरो बे समाव जिहेतु नोंथांमोना बिजेपि हान्जायाव 2020 मायथाइयाव जिहेतु हाबबाय, मा कारनाव मा जाहोनाव नोंथांमोना बिजेपि हान्जायाव हाबनो गोनां जाखो? बर'नि मोननै रिजिनेल आफादखौ गारनानै राजखान्थि आफाद जितु बिपिएफ दङ, इउपिपिएल दङ आरो आथिखाल अनजालि दैमारि बायद'नि जितु एपिबि मोनसे राजखान्थि हाबा, मा कारनाव नोंथांमोना बिजेपि राजखान्थियाव हाबनो गोनां जादों बै समाव? नङा नाय राजखान्थिया जाहैबाय गावबा गावनि खोथा, गावनि मोन्थायखौ लानानै गुबुन गुबुन लामाजों खारो आरो बियो मस्ट टेम्परारि राजखान्थिया। बेखौ जोङो पार्मानेन्ट लायोबा हयथ' माब्लाबा जोंनि गेजेराव उसुबिदा जानायखौबो जों नुनो मोनो। दायो जोङो 2020 मायथाइयाव जेब्ला हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफआवनो दङमोन, खिन्थु बिथांनि जि एकनायकत्व बै समाव बिथांनि जि दैदेननाय बेखौ जोङो सुखुआसै। आरो बेखायनो
आरो ओनसोलावबो जि BPF नि दैदेनगिरि बिथांमोन दङमोन जोंनि भेरगाव बियाबाव बिथांमोननि दैदेननायखौबो जों सुखुयै मोनसे जाहोन बायदि होनना बुंनांगोन सुखुयै मोनसे थासारि जाफैबाय बेखायनो जोङो थोंजोङै आनसलिक दलाव हाबालाखिसैनो जिहेतु BJP आ राष्ट्रीय दल होननानै बुङोब्लाबो राष्ट्रीय दलाव हाबनानै खामानि मावनोखौ जों लुगैबाय आरो बे राष्ट्रीय दलाव जों सावरायनानै एबा बायदिसिना बाथ्राखौ बुंसावलायनानै मावनाय स्लाय सिङाव हाबना नायनानै बोरैथो जागोन बेखौ साननानै जोङो राष्ट्रीय दलाव हाबदों आरो नुदों राष्ट्रीय दलाव माब्लाबा जोंनि माबाफ्रा आनसलिक दलफ्रा एसे बेरेखा बुंनायजों लोगोसे आरो बे राजखान्थिनि आखुखा नङा होमब्ला बे राजखान्थिनि आखुखा खिन्थु राष्ट्रीय दलाव हाबदोंब्लाबो जोंलाय बहानिथो नङा होमबा जोङो आं दिमाकुसिनि जोङो BTC-नि दा बेखायनो राष्ट्रीय दलनि दिनै जिथु मोनसे माब्लाबा गुबुन माने दोलोनिफ्रा बुंनो नागिरो जे बियो जोंनि नङा बे गुबुननिफ्राय फैनाय बे बाथ्राया आसामावबो सोमजिदोंमोन सानसे समाव माने बे जेब्ला कंग्रेसआ सासन खालामबाय थादोंमोन बे समाव BJP फैयोब्ला बुंदोंमोन जे बियो मारवारि दिसवालीनि हानजा होननानै खिन्थु अब्लाबो जेब्ला सर्बानन्द सन'वाला मोनसे बोल्ड डिसिसन लानानै माने BJP-खौ आसामाव लाबोबाय दैदेनबाय बिनि दैदेननायनि उनाव जि आसामनि मावनो गोनां खामानि बेफोरखौ मेनलि जौगासारनाय खामानि बिथांखिफोरखौ लाबाय होमब्ला मानसिफोरा बुजिबाय जे बिथो माथो माने जेबो नङा जौगानायनि मोनसे जाख्लासो दा बेखौ साननानै आरो बिनि उनाव माने बिथां आसामनि दानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो हाबनानै जि खामानि मावबाय बेखौ नुयोब्लाथ' जोंनो बयनोबो BJP-खौ माने गोनांथि दङ मानो होनब्ला दानि समानो जौगाहोनाय जों आन्दलनखौ दोनथ'बाय दा आन्दलन दोनथ'नाय हिसाबै जोंहा दायो गोजोर खालामनांगोन माने जोंनि गोजोन थासारिखौ बेजों लोगोसे जोंनि ओनसोलखौ जौगाहोनांगोन जोंनि गथ' गथायफोरखौ मानसि सम्पद बनायनांगोन नङा होमबा एसे गिदिर गोलाव मानसि बानायनांगोन माने मोजां आबुं माने सुबुं समाज दिहुननो हानांगोन दा बे मावनांगौब्ला जोङो हयथ' जोंनि ओनसोलखौ माने BJP-आ अनहरगोन आरो बिनि आशीर्बादखौ जोंनो नांथारगोन बे बाराव जिहेतु नोंथांमोना बिसायख'थियाव गेलेनो थाखाय मैखोमै जितु दायो जरदार नोंथांमोना केम्पेइन सोलिगासिनो आसामनि गिबि मन्थ्रिनिफ्राय लानानै माखासे मिनिस्टार बिथांमोना दायो BTC-आव हाबगासिनो दङ गुबुन गुबुन समस्थियाव केम्पेइन खालामगासिनो दङ दा बे बेलाखौ नायोबा नोंथांमोना नैबे BTC-आव BJP हानजा हिसाबै उदालगुरिनिफ्राय लानानै क'क्राझारसिम बेसेबांसो मासि देरहानानै नोंथांमोना सरकार दागोन बायदि मोनदों नाय राजखान्थि हानजानि गिबि आखुआनो जाबाय इलेक्सन गेलेनाय आरो इलेक्सनखौनो गेलेयाबा राजखान्थि हानजायाव थाबनानै खामानि मावनायनि खुनु मिनिं थानाय नङा बेखायनो राजखान्थिया जिहेतु इलेक्सन फैयोब्ला इलेक्सनाव बाहागो लाखानायनि मोनसे थांखि दंखायो हिसाबै दा BJP-आबो बेहाय जिहेतु BTC-आव गेलेनो माने थांखि लाखाबाय आरो बे थांखिखौ लानानैनो जोंनि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसाम प्रदेश BJP-नि मानगोनां आफादगिरि दिलीप शइकिया बिथांमोना जोंनि मावथि फारियाफोरखौ मावथि सोद्रोमाफोरखौ BJP-नि हानजानि कार्यकर्ताफोरखौ लानानै गोख्रों मोनसे एसे गोसो बोलो होनो थाखाय गोसोखौ बोलो होसिननो थाखाय हाबगासिनो दङ फोसावदिंबाय थादों दा बे दा फोसावनाया पाब्लिकलि जाथ'वाखै खिन्थु माने समस्थिनि माने BTC समस्थिनि वर्कारफोरखौ सोद्रोमाफोरखौ लानानै जुथुम सोलिबाय थादों आरो बे जुथुमाव माने सोद्रोमाफोरखौ थांखिनानै गोबां बिबुंथि लाखिनानै गोहो बोलो होसिनदों दा बेहाय बेजों नोजोर बोनो जों नुनो मोनदों बेजों लोगोसे रायजो राजानि BTC-नि जिथुनिखि ढौ फैदों BJP-नि फारसे बेजों जोङो बेसेबां आसनाव देरहागोन बेसेबां समस्थियाव देरहागोन दानि थारिखआव आं बुंथ'नो हाया बे रायजो राजाया थिरां खालामना दंखायो दा बेखौ सम आरो फैबाय थानाय सम आरो समखौ नेनांसिगोन आरो दानि माने आसाम प्रदेशनि आफादगिरि दिलीप शइकिया आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबाय थादों जे जोङो 26-27 सिटआवल' गेलेगोन आरो बे रोखाखा जे जेराव माने BPF-नि मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारि आरो UPPL-नि मानगोनां आफादगिरि प्रमद बर'आ जेराव गेलेगोन बेहाय माने जोंनिफ्राय एबा BJP-निफ्राय बिजायथि होनाय नंखाया होननानै बुंनाय जाखादों दा बेखायनो बेखौ बेजों लोगोसे आरो बेखौबो रोखा खालामना दोनदों जे जोङो जेराव देरहागोन बेहाय
नोजोर बोनानै केन्डिडेट होगोन आरो बेनो माने बिजेपिनि थांखिया जे रावखौबो फेजेननो थाखाय इलेक्सन गेलेया रावखौबो फेजेननो थाखाय सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफखौ रायनानै इलेक्सन गेलेया खिन्थु इलेक्सन गेलेगोन जेराव देरहागोन बेहाय बिजेपिया गेलेगोन दा बेखायनो बेसेबां सिटआव गेलेगोन दासिम आं बुंनो हाथ'नाय नङा बेखौ जोंनि गोजौ थाखोनि बिबानगिरि बिथांमोना डिसिसन लागोन नोंथाङा जिहेतु दायो उदालगुरि जिल्ला बिजेपिनिनो गाहाय नेहाथारि हिसाबै आङो स्पेसियेलि उदालगुरिनि समस्तिनि बागै आं मिथिनो नाजागोन जिहेतु भेरगावखौ लानानै गुबुन गुबुन जिहेतु उदालगुरि जिल्लायाव गोबांथा माने समस्ति दङ दा बेहाय नोंथांमोना बोरै प्रिपारेसन आरो बबे बबे समस्तियाव बिजाथि होनो नागिरदों आरो मोनबेसे बियाबा नैबे समाव नोंथांमोना देरहानायनि फाइनाल जानानै दङ बेखौ आङो मिथिनो लुगैबाय दाथ' राजखान्थि हान्जायाव हाबनाय सुबुंफोरानो गावबा गाव राजखान्थिनिखौ मोजां होननानै बुंखागोन नङा होमबा खिन्थु दानि जों एकदम रियेल सिनारि दानि थारिखाव खिन्थु मानसिफ्रा बिजेपिखौ नागिरदों बिजेपिखौ नागिरदों मानो होनब्ला बिपिएफ आरो इउपिपिएलनि सरकारखौ नुबाय बेखायनो हयथ' मानसिफ्रा एसे सोलायनायखौबो लुगैजानायखौ लुगैदोंदां दा बेखायनो जोंनि उदालगुरि जिल्लायाव माने 10था समस्ति दङ हिसाबै 10था समस्तियावनो बिजेपिया केन्डिडेट होगोन बे थिरां जाखानाय दंखायो अब्लाबो आरो इयुनाव हयथ' एसे एनै सोलायनोबो हागौ बेखौ आं बुंनो हाया खिन्थु दानि थारिखाव 10थायाव होनायनि थांखिखौ लाखादों दा 10थायाव होयोब्ला 10था समस्तिनिफ्रायनो 10था समस्तिनि बिजाथिनि देरहानायनि माने थासारिया 99% जाना दङ दानि जिथु थासारि आङो माने मिथिया जे उनाव मा जागोन खिन्थु दानि जिथु थासारि राजखान्थिनि जिथु ढौ बिजेपिनि फारसे जिथु बोहैबोनाय रायजोफोरनि माने हेफाजाब मदद बेखौ नुयोब्ला 99% 10था सिटआवनो देरहानायनि मोनसे चान्सआ दङ बिजेपि हिसाबै भेरगाव जिहेतु भेरगावआव दायो जोङो मोनथिदों नोंथाङाबो जिहेतु गेलेनो थाखाय भेरगाव बियाबाव टिकेट नागिरगासिनो दङ आरो नोंजों लोगोसे माखासे नोंथांमोननि कर्मकर्ता बा दैदेनगिरिफोर दङ नाथाय स्पेसियेलि जों माखासे बाथ्रा खोनाबाय थायो जौस्रां बर'आ भेरगाव समस्तियाव फैयोब्ला देरहानाया 100% रोखा बेबायदि माखासे बाथ्रा खोनाबाय थादों आरो नोंथांनि नामा प्राय भाग गुबुननिख्रुइ बांसिन चर्चाया जादों दा बे हिसाबै नोंथाङा बेहाय मा मुहिनि होदों बा नोंथाङा रायजो राजाफोरखौ बोरैहाय अनसायनाय लाबोदों बा नोंथांनि नामखौ बोरैहाय पाब्लिकआ एसेबां नाम लाबाय थादों बा नोंथाङा मा खोथा होनानै बा मा बाथ्रा बुंनानै मा खामानि मावगोन रायजो राजानि थाखाय आइजोफोरनि थाखाय इयुथनि थाखाय बैफोर खामानिखौ मा नोंथाङा मावनो नागिरदों जुदि गाबोन सबनिया बिटिसि बिसायख'थियाव नोंथाङा जुदि देरहाना थांमारोबा नङा बाथ्राया आं बुंना लायोब्ला बांद्राय जागोन दै जे बुंबाय आं दहाय जे बुंबाय जे आं गोलाव सम समाज सिबिबोदों समाजनि दुखु सुखु समाव गसंनानै बिथांमोननि जानानै आं माने किसुमान खामानिफोरखौ बानस'बोदों दा बेखायनो मोनफ्रोमबो बिथिङाव नायनानै समाजनि रायजो राजाफ्रा हयथ' आंखौ माने सानदों कम्फर्ट मोनसे नुदों बेखायनो आंनि मुङा बारा माने फोसावजादों होननानै आं फोथायदों आरो बेजों लोगोसे आं बेखौबो बुंनांगोन जिहेतु 2021 मायथाइनि जि माने बिधान सभा बिसायख'थिनि उनाव जि बिधान सभा आसाम माने गभर्नमेन्ट दाबाय बेयाव बिनि जोंनि माने लकेल एमएलए आरो दानि मानगोनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा एमएलए जानायनि उनाव बिथाङा किसु समस्तिनि थाखाय बियाबनि थाखाय खामानि मावनो थाखाय आंखौ खाबु होनाय हिसाबै आं रायजो राजानि सेराव थांनानै माने अभाब अभियोगफोरखौ आंखालथिफोरखौ सुफुंनो थाखाय गसंथादों आरो मावनाबो होदों दा बेखौ नोजोर बोनानै हयथ' रायजो राजाफ्रा आंनि फारसे फोथायनाय दङ आरो आंनि मुङा बेखायनो बांसिन सरसा जादों दायो नंगौ आं भेरगाव समस्ति 32 नं भेरगाव समस्तियाव गेलेनो जुदि दोलोआ खाबु होयोब्ला आं गेलेगोन आंबो बिदों बियाखै नङा बिदों आरो आंजों लोगोसे जोंनि भेरगाव बियाबाव बिजेपिनिफ्राय गोबां बिजाथिफ्रा टिकेट दाबिदार दा बेखायनो जुदि माने दोलोआ आंनि सायाव फोथायना लाखिनानै जुदि गेलेहोयोब्ला आं गेलेगोन आरो रायजो राजानि जिथु दानि माने दोहौ रायजो राजानि दानि जिथु सरसा बे हिसाबैथ' आंहा मोनसे फोथायनाय दङ बे भेरगाव समस्तिया बिजेपिनि फारसे माने थांगोनखौ आं नुदों आरो मोनसे खोथाखौ जोङो सोंनो नागिरबावबाय जिहेतु बे भेरगाव समस्तियावनो एक्जिस्टिं इएम बे माने इउपिपिएल हान्जानि दावबायसा बर' बिथाङा जिहेतु एक्जिस्टिं इएम माबायदि सम्भब जिहेतु बिथाङा
EM जाखालायनाय सासे इउपिपिएलनि गोख्रों दैदेनगिरि हिसाबै नोंथांमोना बे बिजेपिया बे समस्तियाव माबायदि देरहानाया सम्भब जागोन? दा बेखौ रायजो राजाया बुंगोन। बेयो सरि बेयो आंनि बुंनाय बाथ्रा नङा। नंगौ बिथाङा थांनाय 5 बोसोराव सासे गोख्रों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल माबानि रिजननि EM महरै खामानि मावदों आरो बे समस्तिनि किसु रायजो राजानि अभाब अभियोगखौ सुफुंनो नाजादोंमोन। खिन्थु बहाबा नङा बहाबा हयथ' रायजो राजाफ्रा दुखु मोननाबो बिथांनिफ्राय दोरोदनायखौबो जों नुदों। दा बेखौ रायजो राजायासो बुंगोन, जों बुंनो हाला। खिन्थु बेनो बिथांमोनाबो नाजाबाय थादों, इउपिपिएल हिसाबै बिपिएफआबो नाजाबाय थादों आरो जोंबो बिजेपि हिसाबै नाजाबाय थादों। आरो बे आं दहायबो बुंदों जे राजखान्थिया इलेक्सनाव बाहागो लानायानो माने मुल थांखि हिसाबै दा राजखान्थि हान्जाया बे मिनिनि मुल थांखि हिसाबै दा जोंबो गेलेगोन। देरहानाय जेननाया थागोन, मानो होनब्ला सासेल'खौ देरहागोन नङा होमब्ला? गांसे भटबाबो देरहागोन, गांसे जाय बारा मोनगोन बेनो देरहागोन। दा बे हिसाबै जिहेथु नोंथाङा बुंबाय बे स्ट्रं मोनसे माबा माने EM स्ट्रं सासे केन्डिडेट इउपिपिएलनिफ्राय, खिन्थु बेखौ रायजो राजाया बुंगोन। दानि थारिखआव आङो गुबुन हानजानिफ्राय गुबुनखौ आं बदनाम होनानै गुबुनखौ आं दाय होनानै आङो फोसावनो नागिराखै। बेखायनो बे बाथ्राखौ आं रायजो राजानि आखायावनो हगारना होबाय। जोङो मोनथिबाय जिहेतु राजखान्थि बिथिङाव बिजेपि हान्जाया मा मा खामानि मावदों आरो मा मा बिथांखि लानानै बिथांमोना फैबाय थानाय समाव बिसायख'थि गेलेनो नागिरदों बेखौ जोङो मिथिनो नाजागोन। आरो माखासे खोथा मोनथिबावनो दङ, आङो एसे राजखान्थि बिथिंखौ जोङो लास्टिं फैबावनो सानगोन। खिन्थु नैबे समाव थांनाय 4.5 बोसोराव हथारनै 5 बोसोर जानोसै इउपिपिएल आरो बिजेपि मोननै जिथु राजखान्थि हान्जाया बिटिसिआव गभर्नमेन्ट दानाया। दा नैबे समाव नोंथांमोना थांनाय 17 एबा 15 बोसोर जिथु हाग्रामा महिलारिनि जिथु सरकार दानाय आरो दानि 4.5 बोसोर जिथु इउपिपिएल हान्जा बिजेपि हान्जानि जिथु सरकार दानाय, बिनि फारागथिखौ माबायदि नायो? थांनाय हाग्रामा महिलारिनि जिथु सरकार सालायनाया बांसिन साबसिन जादों ना इउपिपिएल बिजेपिनि जिथु गभर्नमेन्ट सालायनाया बांसिन मोजांसिन जादों होनना सानो? नाय बेखौ रुजुनायनि जि माबा मोनसे सोंलु, बे सोंलुखौ रायजो राजाफ्रानो नुदों। रायजो राजानि सायाव बेखौ आं हगारना होगोन, बे माने रुजुलायनायनि खोथाखौ। खिन्थु बेखौ आं बुंथारनांगोन जे हाग्रामा महिलारिनि बिथांनि दैदेननायाव जि मोनसे गिबिसिन खेब खुंथाइ खुंनो मोननाय हिसाबै जोंनि ओनसोलखौ गावनि मोनसे खुंथाइ मोननाय माबा राहायै जे ओनसोलखौ माने फोजौनाय एबा फुवारनाय एबा जौगाहोनायाव जथेस्थ' खामानि मावदों, आं बेखौ गनायना लानांगोन। मानो होनब्ला गोदान जिथु स्ट्राक्चार जादों बिटिसिआव, नङा होमब्ला? सेक्रेटारियेट अफिसखौ लानानै लोगोसे गुबुन गुबुन जोंनि ओनसोलफ्राव जौगानायनि गोबां खामानिखौ जों नुनो मोनदों। आरो बे आरहिजोंनो जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर सक्ति जाबाय, बे मोनसे गोजोन थासारि। दा बेहाय जोंनि बिदा फंबायफ्रा जि हाथियार लानानै हाग्रायाव दङमोन, आन्दलन खालामदों, बिथांमोनखौ लाबोनानै मोनसे गोजोन थासारिनि थाखाय सक्ति खालामनानै खामानि मावबाय। बे मानसिफोरा कम्पेयार खालामनो मोनसे सुबिदा मोनबाय, जे कम्पेयार खालामनाय सुबिदायाव जे सोर सासेया मोजां मावदों सोर सासेया गाज्रि मावदों बेखौ रुजुनो थाखाय रायजो राजाफ्रा नुबाय। आरो नुनाय हिसाबै माने जिहेतु दानि जि बिजेपि आरो इउपिपिएल दैदेननायाव जि सरकार थांनाय 5 बोसोर जानोसै, बे सरकाराव माने प्रमद बर'नि मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव गोबां मिशन आरो भिजन लानाय, बे सम नांगोन। सम नांगोनखाय दानि जोंनि मानसिफ्रा एसे माने मा होनगोन बेखौ अधर्ज किसुमान माबाखौ नुयैनि थाखाय माने हाग्रामानि 17 बोसोराव जिहेतु बहुत जौगासारनायनि खामानिफ्रा बेरखांबाय, बेखौ बेरखांना रुजुनानै माने नैबेनि दानि सरकारा गोबां खामानि मावनो हायासै नामा बेखौ नुदों। बेखायनो रायजो राजा आंगायनानै एसे गुबुन फारसेथिं एबा एसे बेरेखा जानायखौ जों नुनो मोनदों। बेखायनो आङो बुङा जे बेफोरनि रुजुलायनाय आरो बबे मोनसे गभर्नमेन्टआ मोजांमोन बबे मोनसे गभर्नमेन्टआ गाज्रि मावखो, आं बेखौ बुङा। बेखौ रायजो राजायानो बुंगोन। आरो रायजो राजाया दासिम माने थिरां खालामखाना लाखादों जे बोरै माने फैबाय थानाय समा जों बोरै जालांनांगौ, बेखौ माने रायजो राजाफ्रा थिरां खालामनांगौ।